दिनै 23 जुन नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ इन्टारनेशनेल उइन्ड'ज डे महरै फालिनाय जायो। बोसोरफ्रोमबो 23 जुनाव इउएनआ इन्टारनेशनेल उइन्ड'ज डे फालिनाय जायो। बे साननि थांखिया नासयजानाय आरो रांखान्थियारि बोखारनायजों लोगोसे मुलुगनाङैनो रान्दिफोरजों मोगा-मोगि जानांनाय जेंनाफोरनि फारसे सांग्रांथि लाबोनाय। बेयो मुलुगनाङैनो लाख लाख रान्दिफोरनि जिउआव गुबै सोलायनाय लाबोनायनि मोनसे खाबु